फैदो दायो ओरै बेरायहैनोसै ओरै बेरायहैनोसै हाजोआ बेसेबांबा गिदिर जोङो दायो हाजो बेरायहैनो थांसै हाजो जोङो दा हाजो गाखोगासिनो दङ फैद' थाबैनो नै बेबायदि आरोना एकदम बेरे फुंजानि सिखारबाय मा नुयो लामायाव मा दङ थाबायहैनोसै एसे माबादि हाजोआ लामाफ्रा नै मा रोखोम जोङो दायो आफार लिंगि बेवहाय दंफैयो सिंथामनि बेसेबांबा गोथौ गामियाव दंफैयो आरोखि ना नै हाजो देखायनो फैदों लाना फैदों बिसोरखौ नै बेरे फुंजानि थाबायनो हालायबावला दे थाबायबो बिराद गोजौ हाजो बे मोनसे हनै बै गुफुर नुहुरनाया गाइखेर बादि नुलायहरदों बिराद गिदिर दै गोग्लैदों आरो माबादि जायगा बेफोर मेंबाय थाबाय मर्निं वाकआ जोंना फुङावनो ओरै थाबायबो ओरै नुबायना आयु माबादि जागोन बेफोरलाय आयु मर्निं वाक माबादि औवा जाखो बे सल जोबनाय दालाय गैया आरो बिदियाव जोङो दायो थाबायगासिनो दङ थांनानै फैफिनबाय आरोखि नै बिसोरबो ज' लोगोसेनो मर्निं वाक एकदमबारे रावबो सिखाराखै होनजायो ओरै मर्निं वाक जागासिनो दङ मर्निं वाक नुफैबाय बेबायदि जानानै दं सैमाबो सोंबायलै थांजालाबायजानाय नङा बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय एसे आरोखि ना ओरैफोरबादि बे जायगाफ्रा माने बोसोराव खनसे बा बोसोरनैजों खनसे बोसोरसेयाव खनसे बोसोरनैजों खनसे दिनै बेल' फैनाय जायो आरोखि ना बेफोरबायदि आरोखि बेखौ नायदो ने आंनि उनथिंजाय नारें जुमब्राया बिराद मोजां थायदों आरो नै हाजोआव बेबायदि जाबाय ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों दायो आं बेखौ शेयार खालामबाय माने बेखौ खोन्थानोसै माने सिक्किमावहाय जोंहा बिमानै सानै हाबा जाफैदों बिब' सासे ओमफ्राय दा बेयावहाय जोङो फैदों आरो बेरायफैदों बिराद बुरजा ज' जानानै बेरायफैदों जोङो माने बोसोराव खनसे बोसोरनैजों खनसेल' फैनाय जायो बिराद गोजान ना ओमफ्रायहाय ओरैबायदि माने जोंथ' प्लेननि मानसि जाहैबाय माने हाजोआवहाय माने खालामनो हाया जोङो माने गारि बारा गाखोनो हाया ओरैबायदि मोनसे
उसुबिदा जायो बेफोरबायदि आरोखि थ' जोङो मर्निं वाक खालामगासिनो दङ आरोखि ने एकदम गाहाय थाबायलांथारनोसैलाय ओरैबायहाय आरोखि बेफोरबायदि हाजोनि अन्थाइ दांनायदों नै हाजोनि अन्थाइ दांनायदों ओमफ्राय माथो बायदि हाजोनि अन्थाइयालाय मोजां आनै माथो बायदि मोजां ए र' नोंसोरखौ आं सिनायथि होनोसै दे नैबे जाहैबाय जेसि आंनि बिदा गेदेरनि बिदा असेनिनो आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय आंनि नैबेयो जाहैबाय आंनि बिनानावनि गासिबो ज' बिस्रा दासो मर्निं वाक फैदों ने बिसोरखौ लानानै फैबावनांगौबायसो नै नै बेनो बिजों थांनांगौ नै औ औ आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों बे बाथ्रा मोनसेखौ आङो शेयार खालामनो सानबाय थ' बेनो जाहैबाय जे हाजोआवहाय ओरैबादि गोजौ गोजौ माने दै गैयाखौनो बुंजायो नाथाय दा ओरैबादि दै बाज्रुमनाय बिराद गोजौ गोजौनिफ्रायनो आरोखि ना गासिबो ओरै दै दंजोबो आरो आसरित आरोखि ना जोंनियावसो दैखौनो मालाबा मोननो थांनो नागिरलायलायबावला थ' ओरै नुहुरदोंना हाजो बिराद गिदिर गिदिर दै बाज्रुमगासिनो दं ओरैहायबो आरोखि ना बिराद गोजौ गोजौ ओरै हाजो दं बेबायदि आरो थ' गारिखौ बेयाव दोनबाय जोङो एकदमबारे गिथावथावखा गारि दोननाय जायगायाबो बे खाथियाव बेसेबांबा गिदिर अन्थाइ दं नै ओमफ्राय थ' नै गारिया सेस दोखोखा मैयाहाय हाब्रु नांलाजोबनाय मा नांना फैखो गारियासो मिथिसिगौ ओरैबायदिखा बेसेबांबा गिदिर अन्थाइ बे खाथियावनो हाइस जारला बारलानो हेल' गावसोरखौ फट' खेबनांगौनो नै आं खेबना होनि ल' राम्रो बस्नुस्ला मोखां गन्थं सुनो थांसै आङो दायो न'आव लामाखौ खोन्थानोसै आङो हाबग्राया नै बे रिवाल जाबाय दा बेयाव न' मोनसे थाबाय दाना नैबेजों थांनांगौ आं नै आरो बिफांबो दङ हाथाय मानजिगासिनो दं नै दाउसिन फिसिदों नै माबादि दाउसिन जाखो बियो औ थांना फैखांबाय आङो बबेल' बायना लाबोखो खुलि मासेया उन्दै दर खेवनानै आखाइजों हमग्रोनागिरनाया